हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ बैसागो बोथोरनि बयखौबो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। ओमफ्राय दिनै बैसागोनि 4 तारिख दिनैसो आङो भिडिअखौ लानाय जाबाय आरोना। बैसागोनि मोनसेबो माने ब्लगखौनो लाबोआखै आं। ओमफ्राय दिनै रायजो राजाफोरा माने मागिनो ओंखारनो नागिरदों आरोना। ओमफ्राय बेखौनो एसे ब्लग बानायनोसै होननानै बानायबाय दिनै। ओमफ्राय नै बिजावजालिनि फिसाला दंफैयो। ओमफ्राय नै टिक्लु ससमा गानगासिनो। ओमफ्राय बेखौनो दिनै एसे ब्लग बानायबाय आरोना लोगोफोर बैसागो बोथोरनि। ओमफ्राय जा गरमखा बोथोरा एख'खौनो गाननो हायि जाना दं। ओमफ्राय नै माला साला गाननानै माने खामजोबना दं। माला गोरनाया मालासो होनलायलांबाय आं। ओमफ्राय जि गोदानखौनो गाननो हायि बायदि जा गरमखा इसर। ओमफ्राय दिनै जोंनियाव फैगोन आरोना रायजो राजाफ्रा। ओमफ्राय बिसोर फैगासिनो दङ, मोनफैसिगोन। थ' आङो दा जौ सेरेब होनोना जुमाय सेरेब बेफोरखौ जगार खालामनानै लानोसै। बेनिफ्राय जोंना बेफोरबायदि माने रायजो राजाफोरा फैबाबो भाजा भुजा जालाय आरोना। एसे एनै जौ सेरेब लोंनानैनो माने थाङो। ओमफ्राय बिदिनो माइरं फैसा हरबानो जायो आरोना जोंनिया। बेलेग गामिनिया माबायदि मिथिया, ओमफ्राय जोंना बेफोरबायदि आरोना लोगोफोर। थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर, नायलांबाय थादो। बिसोरो फैगासिनो दं। दा ओमफ्राय रायजो राजाफोरा जोंनि न'आव मोनफैबाय लोगोफोर। ओमफ्राय आङो दा बैसागो बोथोरावथ' बे जौआनो मेनखा नालाय जोंनि बर'नि थाखाय। ओमफ्राय बेखौनो आंबो एसे लोंहोनानै 11निसो आरोना रायजो राजाफोरखौ लोगोफोर। Langpa. Nanglah. Deh. ओमफ्राय लोगोफोर दाथ' रायजो राजाफोरा थांबाय। ओमफ्राय नैबे भिडिअआ 2 तारिखनिमोन आरोना लोगोफोर। सेंग्रा सिख्लाफोर गामिनिनो रंजानायमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो बेखौ भिडिअखौ माने लानानै दोनदोंमोन नालाय, ओमफ्राय आङो दाननो बाबाय जा देलायनानै
खामायदामायाव जेबो गैखाथारा आखल आखुआबो नोंसोरना हामखाथारला न'आव थांबोला लसिंगा बाजि बायजोआव थांबोला दाउसा मावरि दालाय मानोथो बबिलाय फाग्लिफ्रा आयौ बबेसो बुंबायहाय सालाफ्रा